बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा दिनै जोंदाव बड'सा देराखौ बेखेवनानै होदों। बर' सावथुन मुलुगाव गोबाव समनिफ्राय बायदि समाजारि सावथुन दिहुनबोनानै समाजनि हाबा मावनायाव गोथौ बिहोमा होबोनाय बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सा बिथांनि मुङाव लुफुंजानाय जोंदाव बड'सा देराखौ दिनै बेखेवनाय जाबाय। थांनाय गोबाव समनिफ्रायनो बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सा बिथांनि थानो थाखाय गंसे गाहाम देरा गैयैखौ आरो बिथांनि खस्थ'नि गेजेरजों न'खर सालायनायखौ नुनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिथांनो थानो थाखाय गौरांनि बालाबारि गामियाव गंसे देरा लुफुंनानै होनायखौ दिनै बेखेवनाय जादों। बर'नि मुंदांखा समाजारि सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सा बिथाङा इयुनाव गोबां जौगालांबावनो हानाय बादिनो आरो बायदि समाजजों गोरोबनाय समाजारि सावथुनजों गोरोबनाय सावथुनफोरनि सायाव हाबा मावलांबाय थानो हानाय बादिनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा अननायजों गंसे देरा लुफुंनानै होदोंमोन आरो बाहागो लाबावदों जनता फरायसालिमानि लेङाइ फोरोंगिरि डक्टर मिहिर कुमार ब्रह्म, दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' बोसोनगिरि मनेस्वर दैमारि बिथां, लोगोसे जोंदाव बड'सा बिथांखौ मोजां मोनग्रा माखासे सुबुंफोराबो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। ओरैबायदि माने मारै बुंफ्लाय माने भाषानो ओंखारा आरो मानो होनबा जेनेबा आंथ' मावदोंमोन आरो माबा हिसाबै जेनेबा फिल्म खालामदोंमोन माने हारिनि थाखाय आरो हारिनि माबा सानानै बर'आव फिल्म गैयामोन ओंखायनो फिल्म मावदों दा मावनानै आलायारना बिराद साक्सेस जादों मानसिफ्राबो रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनदों मा मोनदों दा बेनो मोनसे बर'नाव बिराद गोहोम खोलैदों आरो बे बर'नि जोंनि कालसार माबायाव दा बिनिनो दिनैसिमबो आरो दासिमबो आलायारन माबाखौ जेनेबा माने बर'आ मोनसे जागरन बादिसो आरो माने आलायारन फिल्मा बर'नाव गैयामोन नालाय मोनसे जोंनि बर' आलायारन फिल्मा माने फार्स्ट बर' फिल्म बे हिसाबै जाथियावनो मोनसे जागरन लाबोदों आरो दा बिनिनो बेखौनो दाबो माबा लानानै आं खालामदों हिसाबै दा बेखौनो दानि बे माने बिटिआर गभर्नमेन्टनि चिफ ओमफ्राय ओरैबायदि माने खालामदों रियेलाइज खालामदों बिसोर माने बे मोनसे कन्ट्रिबिउसनखौ जेनेबा आं गोदो कन्ट्रिबिउसन होदोंमोन दा बिनिनो मोनसे फिन मोनसे आंखौ रेकगनाइज खालामनानै मोनसे मान होनाय बायदि जादों आरो बे माने बेखौ गोसो सिंनिफ्राय आं नाजावो बेखौ माने माबायदि साबायखर जासिनो सानो माने गोसो सिंनिफ्राय जा दं जेरै बे हिसाबै माने फुल हार्टेडलि माने माबा होबाय आरो दा बे साबायखर होबाय आरो बेनि दा आंनो जे बे न'खौ होदों न' सिङाव माने मा होनलाय फालें होदों माबा होदों रायजो जानायनि मोनसे माबा जिनिस होजोबदों आरो फालें माबा थोरसि लथा गासैबो दंजोबो दा थिग बेबायदिनो आं सानो आरो जेनेबा आंनो बेबायदि होनाय जादों आंनिफ्रायबो बर'लेण्डआव आरो बर' रायजोआव बेबादिनो अनेक माबा बिथिङाव माने बेबादिनो आंनि जिबननिफ्रायबो होनांगौ दङ आंहा माने रायजोनियाव आरो माबायाव मोनसे बर'लेण्ड दानायाव बे डेभेलपमेन्टनि माबायाव बा कालसार फिल्माव हक माबाफ्राव आंनि तरफनिफ्रायबो मोनसे बेबायदि होगोन आरो कन्ट्रिबिउसन होगोन आरो जेरै आं न'आव होदों थिग बेबायदिनो जेरै न'खौ दा जोंगा मागा खालामदों सिङाव जिनिसफ्रा थिग आंबो बड'लेण्डखौ बेनो आंनि तरफनिफ्राय थैजासिम माने बिनि गेजेराव आंबो नाजागोन आरो कन्ट्रिबिउसन खालामनो माने थैनायनिफ्रायनो बा माने आराम हरामनिफ्राय बा थैनायनिफ्रायनो मोनसे बिटिआरनि गभर्नमेन्टनि बा स्पेसियेलि बे माने प्रमद बर'नि नाजानायावनो बेखौ जों बोखांफिननो हानाय बे मोनसे बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन आरो बे बर' माबायाव दा बे मोजाङैनो दं लाबोफिननो हाबाय माने गोथाङै लाबोफिननो हाबाय दा बेखौ बे अनेक माबा दंथ' बे माने पार्टनारशिपफोर दंथ' जों ज' रायज्लायनानै थाबैनो नैबे मोनसे जागोन आरो बेखौ नुगोन थाबैनो नुगोन रायजो नुगोन निश्चय नुगोन आरो दा जिनिसा दंखायो नालाय रेडिखा नोंथाङा सावथुन मावनांगौ दं अनेक मावगोन आरो माने आं सावथुनाव ओरैबायदियाव ओंखारदोंमोन बर'नाव गैयामोन बे समाव गुबुन हारिफोरनाव फिल्म दं बर'नाव मानो गैया फालाय ओंखायनो नाजानानैनो फार्स्ट आलायारनखौ खालामदों आराम्भनिसो जादों बे फार्स्ट बर' फिसार फिल्म फुल लेंथ फिसार फिल्म आरो फिल्माव दा जोंनि इन्डास्ट्रि दा बर' इन्डास्ट्रिखौ डेभेलप खालामगोन आरो माने एस पार हागौ माने गोजौ लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो हानायनि खालामगोन बे नाजानाय आं साक्सेस खालामगोन आरो बेखौ गिबियावनो आङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासियो मानो होननानै बुङोब्ला मानगोनां जोंदाव बड'सा बिथाङा आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि बे मोननै सिनेमा बरननानै बिथाङा गावनि जि बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेराव बिथाङा गोबां रोखोम
माने मान सन्मान मोनदों आरो बे मान सन्मान मोननाय जि सिनेमा आलायअरन आरो हाग्रामायाव जिनाहारि बे मोननै सिनेमाबो जिहेथु थैनानै थानाय बायदि जानानै दङमोन नाथायब्ला मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों आरो जोंखौ मोनसे बर' सावथुन आरो मेथाइ बुथुमग्रा आफाद दानानै होनायनि उनाव जोङो मानगोनां जोंदाव बड'सा सारजों जों सावरायनाय जादों आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो मुम्बाइआव थांनानै सिनेमाखौ बुरखांनानै लानानै फैदों आरो बुरखांनानै लानानै फैनानै नाथायब्ला जों दासिमबो मोजां सावरायलायनायनि गेजेरजों रायजोनो दिन्थिनांगौमोन नाथाय दिन्थिनो हाथ'वाखै अब्लाबो बे सिनेमाया जिहेथु आर्काइभआव दोननो होननानै लाबोनायखाय आंनि आखायावनो बे मोननै माने आलायअरन सिनेमा बे आलायअरन सिनेमाया दङ जियानो जाया मानो बेखौ जों सावरायलायनायनि गेजेरजों बर' रायजो राजानो थाबैनो नुनायनि बेबस्थाखौ जों खालामनानै होगोन आरोबाव बुंनांगौआ जाहैबाय मानगोनां जोंदाव बड'सा सार बिथां आरो बिथांनिनो अनजालि बिसि अनजालि बड'सा बिथांमोना नैबे गावस्रा नंगौ न' दङब्लाबो बिथांमोना नैबे गौरां सेराव जि बुद्धिस्ट पार्क बानायनानै बिथांमोना बेयावनो थायोमोन सानसेखालि बे जोंदाव बड'सा सार बिथाङा एसे लोमजानानै दङमोन बेवहाय नब कुमार बसुमतारी आरो आं बिथांखौ खौरां लानो फैनानै हस्पिटालाव लांनानै जे बिथांनि जि थानाय जायगा बे थानाय जायगाखौ आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'नो फट' खेबनानै हरनायाव बिथाङा आंखौ बुंदों जे जेरैखिजाया बिथांनि जि बर' समाजनो बिहोमा होनाय बेखौ जों सुख'नांगोन आरो बेनि थाखायनो जोङो बिथाङा गोजोरै रायजो जालांनायनि थाखाय आरो गोजोरै जे देरायाव थानानै जाहाथे इयुनाव बर' समाजखौ सिबिलांनो हाबावो बे माबाखौ खालामनानै होगोन होननानै बुंदों थिग बे लेखायैनो जोङो सानै साथामसो लोगो लानानै बे न'खौ जोङो लुफुंनानै होबाय आरो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि आखाइजोंनो जोङो बेखेवनाय जाबाय आङो मिजिंथियो बे जि जोंदाव बड'सा देरा बे देरायाव जोंदाव बड'सा सार आरो बिथांनि अनजालि बिसि आरो बिथांनिनो न'खरनि सुबुंफ्रा बे न'आव थानानै जाहाथे बर' समाजजों बायदिसिना बानायनांगौ जे सिनेमाफोर बेखौ बरनफिननो हायो आरो जोङो मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजोंबो सावरायलायनाय जादों जोङो जे बर'आव जिफोर जारिमिनारि माने बरनथाव सिनेमाफोर बेखौ जोङो बरननाय जागोन गिबियावनो जिहेथु जों मानगोनां प्रमद बर' बिथांजों सावरायनायाव बिथाङा बुंदों बड'फानिनो जि जारिमिन बे जारिमिनखौ जिहेथु मोजाङैनो बरननानै सुबुं समाजनो दिन्थिनांगौ दङ बेखायनो बे सिनेमाखौ जोङो थाबैनो मानगोनां जोंदाव बड'सा सार बिथांनि आखाइजोंनो जाहाथे जों बरननो हायो बेखौ जोङो चिफजों रायलायनानै थिग खालामफिनबावगोन जियानो जाया मानो बे न'आव जाहाथे मानगोनां जोंदाव बड'सा सार आरो बिथांनि अनजालि बिसि आरो बिथांमोननि न'खरा बे जायगायाव थानानै जेबो जेंना जेंगोना गैयाजासे सोरखिलांनो हायो बेनि थाखाय आं आफा इसोरनाव आर'ज गाबनानै आं बेखिनिखौनो बुंथिबाय गोजोन्थों साबायखर बावो दिनै जोंदाव बड'सा देरा बे जोंदाव बड'सा देरा आदा जोंदावनि न' बेखौ बिटिआरनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा चिफ सार प्रमद बर'आ लुफुंनानै होदों मानोना बर'नि आगोमा नायल' जाल' सासेल' जे प्रडिउसार डाइरेक्टर जोंदाव बड'सा बे बिथाङा थांनाय समफोराव बे नैबे साखाथिनि गौरां माथारियाव थाबाय दंमोन एकदम थिंनि जग्रेब ग्रेब देरायाव थानानै दंमोन बिटिआरनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' सारा बे खौरांखौ मोननानै बिथांखौ आरो बिथांनि थाखाय मोनसे न' थियारि खालामनो होदों दिनै बे जोंदाव बड'सा देरा बेखौ लुफुंना होबाय बे लुफुंनायनि आगोल खौरां मोननाय लोगो लोगो बिथाङा बे समावनो लुनो होदोंमोन दिनै बेखौ लुफुंना होबाय आरो लोगोसे बे लुफुंबाय थानाय समावनो जोङो मानाव गेदेर मुस्रि मनेस्वर दैमारि आदा आरो गसाइ दैमारि आरो आदा जोंदाव बड'सा जों साब्रैजों मुम्बाइआव थांनानै आलायअरन फिल्म बर'नि जे नायल' जाल' पिक्सार फिल्म आरो बेखौ 1986आव रजत कमल बान्था मोननाय जादों बे रजत कमल बान्था मोनलायनाय फिल्मा दिनै गोदोलांबायमोन गैलामोन बर'नि गेजेराव
जोंनि रायजो राजा दंमोन डिमापुर दंमोन होननानै बुंनाय बायदि जारिमिन जानानै थानो हासिगौमोन नाथाय दिनै बिटिआरनि मानाव गेदेर चिफ मुस्रि प्रमद बर' सारा जेबायदि हाबाफारि लानानै आलायारनखौबो जोंनि आखाइजोंनो आदा जोंदावनि आखाइजोंनो दिनै उद्धार खालामनानै लाबोबाय दिनै जोंनि गेजेराव डिजिटेल आलायारन फिल्मा दङ आरो बेजों लोगोसे बे लुफुंबाय थानाय समावनो गोबां खामानिफोरखौ सावरायदों आरो फैबाय थानाय समावबो नैबे जोंनाव बड'सा देरायावनो थानानै आरो बर'नि लोगोसे गावनि हारिनि जे मावनो गोनां खामानिखौ आलायारन बायदि बा गुबुन गुबुन खामानिफोरखौ मावलांनो थाखाय बे न'आवनो थानानै मावलांनो हाथों होननानै मिजिं खालामदों जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' सारा दा दिनै बिथांनिसिम साबायखर बावनांगोन मुस्रि प्रमद बर' सारनिसिम साबायखर बावनांगोन खारन बिथाङा आलायारनखौबो लायबाय बिनि थाखाय साबायखर आरो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारा दिनै जोंनाव बड'सा देराखौबो बेखेवना होबाय लोगोसे जोंनि आगोमा डाइरेक्टर प्रडिउसार जोंनाव बड'सा आदाखौबो बिराद थुलुंगादों मोनसे थुलुंगानाय होदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि आलायारन बायदि आरो बेनिफ्राय साबसिन जे सिनेमा दिहुननो हाथों जोंनि फिल्म जगतआव जोंनि हारिमु राव हारिमुखौ गोजौआव दैखांलांनायनि जे थागिदाखौ बे फिल्मनि गेजेरजों लांथों होननानै आसा खालामदों आरो खोनानो मोन्दों आदा जोंदावआबो एसे आंनि सिगाङाव फोरमायदों आरो जोंनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' साराबो बुंदों जे जोंहा माखासे सिनेमा बानायबावनांगौ जायफोर जोहोलावजो जेरै दङ बर'नि देरसिन सोमावसारगिरि जोंनि बर'खौ मोगथाङाव जोंनि जे जारिमिनारि जानो थांनाय बर' हारिखौ गोदोलांनाय बर' हारिखौ दैखांनानै लाबोनाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ खौरांनि सायाव सिनेमा जानांगौ होननानै दाबिबोदों आरो बिनि अनगायैबो थेंफाख्रि जेनेबा गाम्बारि सिख्ला थेंफाख्रि आरो सोमदोन जोहोलाव जावलिया देवान नङा होमबा बासिराम जोहोलाव बायदि बायदि जोहोलावफोरखौ बोखांनांगौ माने जोहोलावफोरखौ जों फुजिनांगौ जोंनि थांनानै थानाय गोथां जोंनि गेजेरावनो दं आदा जोंदाव बड'सा बिथाङाबो सासे जोहोलाव दा जोहोलावनि आखाइजोंनो जोहोलावनि जिउ खौरांखौ सिनेमाखौ बोखांनो नाजानांगोन होननानै बिटिआरनि मानाव गेदेर चिफ मुस्रि प्रमद बर' सारा बुंबाय थादों आदा जोंदावआबो आखायाव लाबाय दिनै बे जोंदाव देरायाव थानानै खामानिफोरखौ मावलांसिगोन जोंनि चिफ सार बिटिआरनि जे मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' साराबो बुंलांदों जे नोंथाङा बाहाय थानानै खामानिखौ मावलांबाय थादो मोजां सिमां नुदो मोजां खामानि मावदो आरो हारिखौ बोखांलांदो बिथाङा बेबायदि बुंनानै दिनै नैबे जोंदाव बड'सा देराखौ बेखेवनानै थांबाय दा गोजोनथाव बाथ्रा आरो बेनिखायनो बयनिसिमबो जों साबायखर बावनांगोन आरो लोगोसे बिटिआरनि चिफ मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' सारनोबो थोजासे साबायखर बावबाय गोजोन्थों